हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि इउट्युब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबावबाय आं दिनै मोनसे जायगायाव फैदों दे सनाफोर दे आं जायगाखौ आं खोन्थानो हानाय नंला ओमफ्राय आङो नै फार्स्टआवनो माने जानाय लोंनायफोरखौसो आं एसे होग्रोबाय एसे माने आब'आ एसे माबा माबि बानायनानै लांदों आरो मोनसे जायगायाव जों थांनाय जायगायाव ओमफ्राय बेखौनो दा एसे जालाय लायनोसै जोङो आं जायगाखौ खोन्थानो हानाय नंला दे सनाफोर दे बे जाहैबाय गाइखेर दाखा दे माने आब'आ जोंनि आब'आ गाइखेर दाखाबो बानायनानै लांदोंमोन बेखौनो जों दा ज' रानलायनानै जाबाय आरो गाज्रि दामोन सनाफोर आं जायगाखौ खोन्थानो हायैखौ ओमफ्राय दा स्टार्टिंआवनो आं बेखौसो खोन्थानाय जाबाय दे सनाफोर नायलांदो होमबा आंनि भिडिअखौ दा बियो जाहैबाय जों थांनानै फैफिननायनि समाव माने ब्लग भिडिअ बानायबोदों आरो आङो फैफिनगासिनो जोङो न' फारसे माने बहुद गोजानाव थांदों दे जोङो माने रानिखातानिफ्राय एकदम बहलफुरथिं थांदों आरो आं जायगाखौबो बांद्राय क्लियार खोन्थाजोबनो हानाय नंला आंबो गोदानसो दिनैसो माने फार्स्ट टाइम फैफेरदों आरो माने एसे खामानि दंमोन नालाय ओमफ्राय नै बिराद गिदिर दै दंना नायलायनै मा दै होनोथाय बेखौ मिथिला आङो नायलांदो होमबा जायगायाथ' बहुद मोजां माने ओरैबायदि बिराद मोजां हाजो जायगा नालाय माने लामाफ्रा रडफ्रा बहुद मोजां बिफां लाइफां नै लामा सेर सेर बिफां लाइफां दंजोबो दे बहुद मोजां लामा ओमफ्रायो बिसिनिथिं मालाय नै माइबो गायगासिनो मा होनो माइया गायखांजोब्बाय मालाय नै ओंखारलायबावबाय माइया ओमफ्राय दा मोनबावनोसै माइया मालाय ओमफ्राय जोंथिंथ' दा गायाखैना जोंथिं दाबो जेबोआनो जायाखैना मालाय बिसिनिथिं मोनजालायबावनोसै माइया जोंना दाबो गैया आरोना हाजो एरियायाव एसे थाब गायोना माइखौ डाबल गायो माने बिसोरो आरो लामाया बहुद मोजां रडआ नै जा मोजां मोनखादों आङो माने गोसोआनो बिराद मोजां मोनखादों हाजो जायगायाव माने बहुद मोजांखाना थान्दा माने बिराद मोजां मोनो मालाया माबायदि मोनो आं माने बहुद मोजां मोनो आरो हाजो जायगाखौ बिराद गोजोन सान्थि गोथार मोनथारो आं माने दा साहा बागानखौबो खोन्थागोन दे आङो जा गुवार साहा बागान दंखायो साहा बागान ओमफ्राय हाजोनि मा होनो माबाजों हाजो गेजेर सिंजों ना माबा ट्रेन लामा बानायबायना मबाइलावसो नुयोमोन आङो दा देखायगोन आङो नोंथांमोननो नोंसिनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बिसोरो नै मोनसे जायगायाव थांदोंमोन ना ओंखाम उखैबाय जोङो जानो 3टा 4टासो जाबाय टाइमा ओंखाम मोनजायाखै आं दा नै बरखाता जायगायाव मोनफैबाय माने आङो एसे साइडथिं गोदान बानायगासिनो ना बेखौ आङो खोन्थानो सानदों नोंथांमोननो माने हाजो गेजेरजोंनो माने हाजोनि मा होनो सिंजों दन्दर खालामनानै माने साइडथिं रेल साइडथिं बानायगासिनो आरो बेखौनो आङो दा नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बैनो नैबेनो हाजो मा होनो हाजो सिंजों बानायदों आरो देखायलांनि र' नोंसिनो दा दस्रायावसो फैदोंमोन आङो दस्रा जायगायाव होनब्लाबो नोंसिनि थाखाय एसे देखायलांसै होननानै मा होनो एसे खेबनानै देखायनोसै आङो आंबोथ' नुफेरखायाखैमोन ना दिनैसो फार्स्ट टाइम माने दस्रा मा होनो दस्रा जायगाफ्रावसो बेफोरबायदि खोनायो नुयोमोन ना ओमफ्राय मबाइलफ्रावल' नुयोमोन आङो बेफोरबायदि नुफेराखैमोन मोगथाङाव आं बांद्रायबो बेरायलाबायखायाना ओमफ्राय नै दा मोनसे जायगायाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा नै नायलांसै आरो हाजो गेजेरजों माने
ट्रेन लामा बानायदों आरो नै बहुद मोजां जा साइजखा डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बङाइगाव डिस्ट्रिक्ट गोलैयो ओमफ्राय दा जायगानि नामा जाहैबाय बरखाता जायगा होनो ओमफ्राय दा जोङो बेयावनो फैदों आरो नायबाय जोङो नायलांसै जोङो नुबाय थायाना बेफोरखौ नुफेराखैबो ओंखायनो नुफेरैखाय जोङो नायलांखानोसै होननानै नायबाय आरो बहुद मोजां बानायदों दे जा मोजांखा नै बे साइनबर्डआव लिरनाय दङ माखासे बेफोराव नायबानो मोनसिगोन आरो माने सिङाव नै बेबायदि ओरैबायदि खोमसि नुयोना ओरैबायदि खोमसिनाय गिथाव बाथावखा आंथ' थांसो गिखागोन हनै आब'आ नायलाय हनै होननानै हाजो माने हाजो गेजेरजोंसो ना बियो हाजो सेरजों माबाबोयो जोंनि नायलाय फुरा खोमसिजोब माने गिथाव बाथावखा जायगाया बाबा बियो आंना बुरिया फैगासिनो नै दासो बिसोरा गारि दोननानै थांजाया नै थांलाबायनो नाङा नङा जेन'बा गाज्रि थांलाबायनो नाङा दे ज'नो नगेन्द्र खेबलाय जोंखौ जों एसे फट' लाजानोसै दे नायलांबाय थादो होनबा थांसै जोङो दाना एबार साहा बागानाव थांसै दाना एबार साहा बागान खोन्थालांसै दस्रा खामानियाव फैनाया नोंसिनो एसेबाबो देखायनो होननानै हाबबाय आङो एसेबाबो सम दिरुननानै एसेबाबो खेबबाय आङो भिडिअ बानायबाय आङो फिसा फिसा हनै फैदो मा ओरै थांसैलाय ना नेक्स्टआव देखायगोन मा होनो साहा बागान बहुद मोजां मोजां जायगा दं दे ओरै हाजो जायगा आब' बे आंनि बिब' आब' आब'जों आंजोंल' हिनजावफ्रा ओमफ्राय आदा सानै जोंना दा एबार मा मा दङ खोन्थालांबावगोन आङो नोंथांमोननो होदो होनब्लालाय बै लामा नुदोंना गुदुं नुदोंना बियो दहाय जों मा होनो खोन्थादोंमोन ना बेजों ओंखारबोबाय आरो बियो बेसेबां किल'मिटार होनदों बेसेबां मानो बेजों फैबाय आरो ट्रेन लामाया हाजो गेजेरजों सिंजों हा सिंजों ट्रेन 400 मिटार 400 मिटारनो बेबो जाहैबाय ट्रेननि दालां जाहैबाय आरो बेबो लामायाव माने जेसेबां मा लोगो मोनबोदों आं खेबबोबाय दे लोगोफोर दे दा आङो मा मोनलांबावो आं खेबनानै दिन्थिलांगोन ओमफ्राय दा सारि सारि साल बागान बेसेबां मोजां लामानि सेर सेर ओरैबायदि गुवार ओरैबायदि बिराद माने ओरैबायदि समायना जायगाखाना गोसोआनो माने बुहुद मोजां मोनो आरो
ओरैबो साल बागान ओरै फारसेथिंबो साल बागान गेजेरजों लामा बुहुद मोजां नुयो जा समायो सोमखोर सोमखोर समायना बिफां लाइफां नायलायनाय जा गोसोआनो माने सान्थि मोनजोबो आरो दा साहा बागानखौ आं दा एसे खोन्थालांगोन दे मोनथ'वाखैना जायगाखौ लासै लासै खोन्थालांसै सनाफोर दाना नै साहा बागान बुंबाय थादोंमोन ना मोनफैबाय दे साहा बागानाव ओमफ्राय दा जों ओंखारबाय दसे ओमफ्राय दा एसे दिन्थिनोसै आङो नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बुहुद मोजां नुयोना सोमखोर सोमखोर बिलाइ गोथां गोथां जा मोजां खायाखै खोमा दाबो खायाखै बुहुद मोजां नुदों नै समायनाथारना नायलांबाय थादो होमबा आंना फिसाजोआ बुहुद दुस्थ' दे दलरखौनो थानो नागिरा माने बिराद दिगदार खालामखायो भिडिअ खेबबाबो बिदिनो ना उन्दैफ्रा बेबायदिनोखा बयनाबो बिराद दिगदार खालामो माने नै साहा बागाना नायदो बुहुद मोजां मोजां खाथाव खाथाव जाखाबायना बिलाइ गोरलै गोरलै नै जा मोजां मोजां जाबोबाय नोंसिनो खोन्थादोंमोन ना मा साहा बागान खोन्थानो होननानै बेलाय बेनो आरो दंबावो ओरै गिदिंबा बिराद माने गुवारथार आरो बेसेबां बिगा दं आं बेखौथ' मिथिला माने गामिया माने सयबारि होनो नामा सयबारि गामिनो बैयावनो बेनाराव लिरनाय दंखायो आं दहाय फार्स्टआव खोन्थाखाबायना ओमफ्राय दा नायदो नायबानो जाबाय साहा बागानखौ बिराद माने साहा बागान खेथि खालामो बिसिनिथिं माने गोसोफोरखौ बिराद मोजां मोनो आरो बेफोरबायदि नुबाना मोजां मोनो माने नायबानो जाबाय नायनाय जा गुवार ओरैबायदि सोमखोर सोमखोर दा मोजां मोजां खिलिगासिनो साहा बागाना खोनायाखैदां बारा बिराद मोजां जायगा ना गोसोफ्रा माने बेफोरबायदियाव फैबा बिराद मोजां मोनो दान्दिसेनि थाखायब्लाबो ना उन्दै दंना बिराद जारला नै रायलायनोबो मोनजोबा आङो उन्दैनि थाखायनो मोजांथार बाबामोनहा गारियावनो थाबाय फैयासै बिसोरो बाबायनो ओंखारबाय थानो ओंखायनो आं दहाय बुंनायखाय साहा बागान खोन्थानो होननायखाय ओमफ्राय आं दा खोन्थाबाय आरो नोंथांमोननो नायलांबाय थादो होनबा आंनि भिडिअखौ ना नायदो एसे साहा बागाना माबायदि नायदो साहा बागानाथ' नायबायना सनाफोर नायनानै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामना होदो सनाफोर दे मानोना आंहाबो एसे नोंथांमोनहा एसे हेल्प खालामबा आंहाबो गोसोआ मोजां मोननानै मोजां मोजां भिडिअ लाबोनो गोसो जाबावोना ओंखायनो अननानै लाइक शेयार आरो साबसक्राइब प्लिज दे सनाफोर दे नायदो होनबालाय साहा बागानखौ मोजांथारना बरियाखा जायगाया मोजांथार अबाव फैदों नों मामि हो अबाय फैदों साहा बागानाव फैदों ना जोंहा ना साहा बागान नायफैदों एसे जोब्बाय दे बिसिमल' खोन्थाबाय साहा बागानखौ खोन्थाजोबनोथ' हायाना ओरैबायदि गुवारखा जायगाया
ओमफ्राय दा जों थांनोसै ओमफ्राय समाबो एसे बेलासिबायना 3टा 3:30 जाबाय खोमा ना 3टा जाबायनो 3टा जाबाय दा जों थांगौमानि मोनाहैगोन रानिखाता ना जोंना जायगाया रानिखाता ओरै आस्राबारि माने बहुद गोजान थांबावनांगौ दङ जोङो ओमफ्राय माने दा होमबा भिडिअखौ बेयावनो दोननाय जायो ना मायो र' दा नायनोसै लोगोफोर जायखिजाया साहा बागान खोन्थानाया बिसिम जाबाय आरो बेनोसै आरो साहा बागान खोन्थानाया दोनथ'लायनोसै होमबालाय दे थांनोसै होमबा लोगोफोर थाङानो आयै थादो थाङाबा नै फिसाजो आंना थांनोनो नागिरला साहा बागाननिफ्राय मा जाबावनांगौथाय थाङानो नै फिसाजोआ बाय बाय मामि बाय बाय होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे जोंखौ नायथ'दा दसेखिनि फिसाजोआ थाङानो र' दे ओरै फैलाय नै बेखौ खाथ'बबासो होनबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन लोगोफोर थांसै सनाफोर दिनैनि ब्लगा बिसिमल' जासिगोन दे होमबा दे बाय बाय दोनथ'लायनोसै साहा बागानाव हनै दोनसै दे बाय बाय